Halo logoफोर, नोंथांमोना बे आंनि गोदान भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायगोन होननानै आसा खालामबाय। भिडिअ लानायानो जादों आङो दिनै फुंनि 4टायावनो सिखारनानै देलायबाय, एसे साफा जाबाय, ओमफ्राय ओंखारलांनोसै। ओमफ्राय दायो आं हाबा दङ नालाय आंखौ माने मेकआप खालामनो इनभाइट खालामदों। ओमफ्राय बेयाव थांगोन। नोंथांमोना आं बे मेकआप खालामनायखौ शेयार खालामगोन बा देखायबाय थागोन, नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामबाय आरो जोबजासे। सिखारनाय मेगना उन्दुबोगौ नुलायलायबाय, ओमफ्राय उन्दुबोगौ मेगनाव मोखां सुनानै साफा मोननानै काजल गिदिर गिदिर लगायनानैसो उन्दुनो ओंखारगानाय नुबाय। ओंखारनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। Pasti saya malah pasti ya. Dia jauh dari sana hor. Dileng kan apa? Sarung lagi. Bismillah. Dileng kakak. Oh. Makan kami dulu kada baru. Enggak, dah sih masih bisa om. Kenapa? Tunggu mungkin aku nak. Ani lebih nanti siapa misi? Itu kuning banget kan ini itu lah. Itu belum sama. Makanya kita nggak boleh bertanya. Musim tuh sebuah sudah deh makeup kalam babu berubah alkan bernya. Oh moza zaखाबाय नारो खानाय दंबावो नै एसे नायलाय दे हिनजावखौनो जि गावदाना नुबाय नै हिनजाव दङ खानाया एसे खोरलि खोरलि बानायनाय नामा खोरलि नङा फिसा फिसा दोंगोन मोखांजों औ बेलाय बेयावल'सो 방가라 돼. 진짜 친구로 입어.
오늘 프로젝트 가는 거 같은데. 좀 기하게 다시 나비봐. Ini mình kamera dendam, kamera đây, akhirnya dendam. Saya pun ada video kore, jadi nggak ada, kan nampil bisa kontrol. Dia nggak mencuri dulu mah. Benar ini apa? Ini apa? Ini apa? Nabi kau nenek, aku betul dong nenek Purinima. Jangan sini kau nak orang macam apa? Dua saya nih, kau ini. Ini apa ini kan? Which is फाइनाली मेकआपआ जोब्बाय कमप्लिट जाबाय ओमफ्रायो सेल्फि लागासिनो एसे भिडिअसफोरबो लाबाय सेल्फिबो लाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि मेकआपखौ माबायदि नुदों कमेन्ट्सआव बुंहरनो हागोन ओमफ्राय जुदि सोरबाफोर मेकआप कर्स बा इन्टारेस्टेड दङबा कर्स लानो बा मेकआप सोलोंनो आंनो कन्टेक्ट लाहरनो हागोन आङो माने फोरोङो नालाय ओमफ्राय आंना भिडिअ लानायाबो एसेबां मोजां नङा ओमफ्राय लाग्राबो गैया नालाय भिडिअ हमनानै होग्राबो गैया नालाय ओमफ्राय बिदिनो भिडिअ हमनानै होग्राबो गैया हारसिङैनो एखमबा भिडिअखौबो खालामनांगौ माखासेयाव ओमफ्राय भिडिअ हमनो होबाबो रोङा नोंथांमोना आंनि भिडिअखौ गाज्रि माने मा अबेबा जायगायाव माने ओरैनो आखाइ मावलाबायो भिडिअ सोरबा बायदिया भिडिअ हमनो होबाबो रोङा नालाय ओमफ्राय उफाय गैया बेखौनो एडिटिं खालामनानै होनांगौ जायो जुदि आं नेक्स्ट टाइमाव मोजांनिफ्राय मोजां लाबोगोन नोंथांमोननो आंनि भिडिअखौ आंनि जिनाखि भिडिअ होनांगौ शेयार खालामगोन नोंथांमोननो जुदि नोंथांमोना आंनि मेकआप खालामनायखौ मोजां मोनोब्ला आङो माबायदि मेकआप खालामनांगौ नोंथांमोना कमेन्टआव लिरहरनो हागोन Hả? Hùa cái đánh dầu nó lạc vậy. Hùa cái đánh dầu nó thả đi. Bột thả bột đi. Hả? Để thả đi ra. Anh làm video sơ. Ngon. Ini cũng biết gì. Cái này gì à? Không biết được không? Ai được đi? Kira không đã. Ăn mông lắm rồi, nó là cái này. Chụp được với cái này như thế này.
Foto gini doang nih. Ayo coba kelam. Subscribe không? Subscribe. Để khám phá được bên này, để khách can dây proof. Đang gì nè? Kamu udah nih? Ini. Itu juga kemarin kamu bola aku udah. Ini alam kasih udah ya bola. Sekarang ini ya. Làm đấy. Kapan ini namanya kasih ya? Kita nyobain dong. Usah gimana? Di sama jebay. Dukungnya kan dulu dah. Ini kan dukungnya. Ayo nunggu cuknya.